गासै बर' सुबुंफोरनो मागो दमासिनि आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। 2 नं दुमब्रुगुरि बे हाथरखि लाइमोन आफादनि गेजेरजों दिनै मागो मोनसे बाथौ फोरबो फालिथाय लादों। दा बे फालिथायनि गेजेरजों बिथांमोना बायदिसिना हाबाफारि लादों। दहाय आं फैजेननायाव नुदों बेवहाय बाथौसालियाव आफा बोराइ बाथौखौ गाबज्रिनानै माखासे आर'ज मेथाइ रोजाबलांनाय जादों। बेनिफ्राय नैबेयाव बिथांमोना मोनसे गेवलां मिटिंबो लादों। बे गेवलां मिटिङाव आंखौ गाहाय आलासि महरै लेंहरदों। बिनि थाखाय आं बिथांमोननो साबायखरखौ बावहरग्रोबाय। आरो बे मिटिङावनो गुबुन गुबुन आलासि बिथांमोनाबो फैदों। दा बे मिटिंनि गेजेरजों माखासे जोंनि बाथौ धोरोमनि आरो बे गामिनि रायजो जानाय सोलोंथाइ खान्थि, समाजखान्थि, रांखान्थि बायदिसिना बिथिङाव लानानै बेवहाय सावरायनाय जादों। निस्सय बेयो मोनसे ओंथि गोनां जादों। आरो बेबायदि फोरबो खुंफुंनायनि गेजेरजों जों बेबायदि सावरायना लानायासो मोनसे ओंथि गोनां। खारन बेबायदि सावरायनाय लायोबा जोंनि गामिनि लाइमोनफोर आरो गामिनि गासै रायजो राजाफोरनो निस्सय जों माबा मोनसे गियान होनो हायो। ओंखायनो बे फोरबोनि गेजेरजों बेबायदि सावरायनायखौबो लानो नांगौ। आरो बिनि अनगायैबो बिथांमोना बे फोरबोनि गेवलां मिटिंनि गेजेरजों मोनसे जोबोद मोजांथार हाबाफारि लाफादों। बे जाहैबाय गामिनि जाय बिथांमोना HS बा HLSC आनजादाव मोजाङै उथ्रिसारनो हाबाय बिथांमोनखौ मोनसे बरायनायबो हाबाफारि लादों। बे थारैनो निस्सय जोबोर मोजां जादों। आरो बे फोरबोआव जों नुनो मोन्दों बायदिसिना रोखोमनि मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय, बिदिनो गामिनि बिहामजोफोर, लाइमोन सिख्लाफोर मोसानाय बेवहाय नुदों। थारैनो माने जोबोद गाब गोनां जादों। आरो बेबायदि मोनसे मोजां मोनसे रंजाथाइ समाव बे मागो फोरबोनि समाव जोंहा बर' हारिनि थाखाय मोनसे आरोबाव जोबोद गोजोनथावसिन रादाब दंबावो। बे जाहैबाय जोंनि NDBS बिथांमोना हाग्रानिफ्राय जोंनि गेजेराव फैनानै बिथांमोना भारत सरकारजों सावरायनो जे थांखि लादों बे जोबोद बरायथाव, जोबोद गोजोनथाव। आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। आरो बे खाबुआवनो आं बिथांमोननो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौबो जासिहरबाय। आसा खालामदों दिनै जोंनि बर' हारिनि बिराद गोलावथार मोनसे जेंनाया सुस्रांजानायनि मोनसे लामायाव फैगोन। अबंलावरिनि खाथियाव बे फोरबोनि गेजेरजों आफा बोराइ बाथौनि खाथियाव आं बेखौबो आर'ज गाबबाय। खुलुमबाय। दिनै मागो दमासिनि 1 खालार। बे खालाराव जोंनि गामियाव गोदोनिफ्रायनो आबै आबौनि दिननिफ्रायनो बाथौ फोरबो फालिथायखौ जों फालिबोबाय थादों। दिनै नाथाय हाथरखि लाइमोन आफादनि नाजानायाव गेदेर मोनसे गेवलां मेलबो बेयाव लाफानाय जादों। आरो लोगोसेनो गेलेनाय बायदिसिना खन्थाइ आवरायनाय बादायलायनायबो बेयाव लाफानाय जादोंमोन। आरो गोबां गोजान गोजाननिफ्राय हांख्रायनानै आलासि लाबोजादों। जेरैहाय जोङो जोंनि ओनसोलनिनो गोख्रों समाज सिबियारि नुकुल बर' सारखौ जोङो लिंहरनानै लाबोदों। सालबारि गार्लस स्कुलनि फोरोंगिरि उथुल बर' सार आरो लोगोसे जोंनि सावथुन मुलुगनि फेस्ला सावथुनगिरि मानगोनां फैला बरगयारि सारखौबो जोङो गाहाय आलासि महरै लिंहरनानै लाबोजादों। आरो गामिनि गासै रायजोफ्रा बेयाव लोब लोब फैनानै जोंखौ मदद खालामफैदों। आरो जोंनि दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजांनो माने जाफुंलांबाय होननानै आङो गावखौनो जोंनि गामिनि आरो हाथरखि लाइमोन आफादनि जानानै आं बयखौबो साबायखर बावहरनाय थाबाय। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो नोंथांमोनाबो दिनै बेबायदि फैनानै जोंनि ओनसोलखौ, जोंनि गामिखौ जे मोनसे माने प्रसार खालामबाय निउसनि माध्यमाव। आंनि मुङा नगेन्द्र खेरखातारि आरो बे गामिनि मुङा 2 नं दुमब्रुगुरि, जिल्लाया बाक्सा, पस्ट अफिसा आनन्द बाजार गोग्लैयो जोंनिया, आरो थानाया सालबारि गोग्लैयो, साब डिभिजना सालबारि। हाबाफारि बायदिहाय जोङो दिनै 1 खालारनिफ्राय जोङो फुंनिफ्रायनो बाथौ फोरबो, बाथौ फोसाबनाय, बाथौ दुमनाय हाबाफारिया जोंना सोलिबाय थादों 12 रिंगायालागै। 12 रिंगानि बाथौनि हाबाफारि सोलिनाय समावनो जोंनि कुइज कम्पिटिसन बादायलायनाय, खन्थाइ आवरायनाय बादायलायनायफ्राबो फारसेथिं सोलिबाय थादों। बिनि अनगायैबो दायो गेवलां मेल सोलिबाय दङ जोंनिया। 3 बाजियालागै गेवलां मेला सोलिगोन। 1 बाजिनिफ्राय जोंनिया स्टार्ट जादों। गेवलां मेलनि उनाव जोङो हारिमु मोनाबिलि बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय जोङो लादों मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय। बिनि उनाव
गाबोननि प्रग्रामा जाहैबाय जोंनिया फुङाव बाथौ फोथारनाय बिनि उनाव बान्था राननाय हाबाफारि दङ लोगोसे गाबोनो हारिमु मोनाबिलि जोङो फुरा माने हरसेखौ जोङो लादों जोङो मेथाइ रोजाबगिरिफोरबो लेंहरनाय जादों आरो गोजाननिफ्राय थ' गाबोनबो जोङो रंजागोन दिनैबो रंजानोसै गासै रायजो राजाफोरानो बिराद गोसो गुदुं जादों मागो दमासिनि फिथा जानायजों लोंनायजों लोगोसे जोबोद गोजोनदों आरो जोबोद खुसिजों दिनै जोङो बेखिनि फोरबोखौ खुंफुंनो हादों बिनि थाखायनो गासै रायजो राजाफोरनिसिम रोजा रोजा साबायखर